हाय लोगोफोर, आंनि जे नेचारेल लाइफ इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाग्रोबाय। दिनैबो जोङो हानि हिसाबनि सोमोन्दैनो सावरायबावगोन। नैबे भिडिअआव जोङो मोननै भिडिअ हानि हिसाबनि बागै जों सोलोंबोबाय। जायफ्रा नायाखै नोंथांमोना आंनि डिसक्रिपसन लिंकआव चेक खालामनानै नायनो हागोन। आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन। बे भिडिअआव दोङो बेसेबां फुटजों सेटार जायो, माखौ लेसा बुङो, माखौ खथा बुङो, बेसेबां खथाजों 1 बिगा जायो, बिनि सोमोन्दै गासैबो होखानाय दोङो, गासैखौबो फोरोंखादों। बेनिखायनो जायफ्रा सिगांनि भिडिअखौ नुवाखै नोंथांमोना डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायनो हागोन। दिनैनि भिडिअखौल' आन्था नायोब्ला नोंथांमोना रोंनाय नङा, बेनिखायनो सिगांनि भिडिअ थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। जोङो दिनै आखान्थि 3 महरनि हाखौ माबायदियै मा फर्मुलाजों हिसाब खालामो बिनि सोमोन्दै जों नैबे भिडिअआव सावरायगोन। हमना ला जोंनि हाया नैबेबायदि आखान्थि 3 महरनि हा एबा तिनि खनिया होननानैबो होनो आसामिसाव। आखान्थि 3 महरनि एबा खना फारथाम, सोरबाया बाहायो जेखाइ खना होननानैबो। नैबेबायदि हाखौ माबायदि सुयो बेखौ आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। एसे गोरा जागोन दिनैनि फर्मुलाया, गोसो होना सोलों, जेबो गैया, नोंथांमोना गासैबो रोंगोन। आरो जुदि रोङा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन। जोङो नैबेखौ जोङो 40 फुट लाबाय, बेखौ नैबे ओरैखौ 7 फुट लानोसै, आरो नैबेखौ 50 फुट लाबाय, FT माने फुट। ओमफ्राय जोङो नैबे जाबाय हा दै, हा खना फारथाम। बे खना फारथामखौबो जोङो इथिं 40 आरो इथिं 50, इथिं 70 फुट, गासिबो फुट बेबायदि लाबाय। अब्ला जों बेखौ माबायदियै हिसाब खालामनो, बेखौ जोङो माखासे फर्मुला दोङो, बे फर्मुलाजों थाङोब्लानो जोङो मोनगोन। फार्स्ट फर्मुला जाबाय एस माने सयल एबा हा। जोङो आं गिबियावनो बुजायग्रोनो हास्थायदों, जोङो नैबे खना फारथामखौ माबा मोनसे मुं होनानै लानांगोन, नङाब्ला जों आन्दायगोन। बेखायनो आं बिथिंखौ ए, बिथिंखौ बि, बिथिंखौ सि बेबायदि नाम होबाय। ए बि सि बे जाबाय सा खोलानि नाम होबाय आरो जेनेबा बेखौ फर्मुला सा खोला होबा एसे उसुबिदा खोनायो, बेनिखायनो ए बि सि मुं होबाय जाहाथे फर्मुलायाव मोजां जायो। बेयाव नायदो ए प्लास बि प्लास सि डिभाइड 2 बेबायदि फर्मुला। सेकेन्ड, बे एसखौ लांबाय था, होआबाबो जायो, एस होबाय। एआ बेसेबां? एआ 40 प्लास बिआ बेसेबां? 50, सिआ बेसेबां? 70। बेयाव नैबे 2खौ लाबोबाय, 2। दानिया एस, दा बेखौ प्लास खालामनांगौ। 7, 12, 13, 14, 15, 16, 160 डिभाइड 2। दानिया बेखौ जोङो डिभाइड खालामदो, बेसेबां मोनगोन? 80।
अब्ला S 80 बे एन्सार। दानिया जोङो बे एसखौ बे जाबाय फार्स्ट फर्मुला, नैबे जाबाय सेकेन्ड फर्मुला। सेकेन्ड फर्मुलाया जाबाय बिदि रुटअभार होदो, रुटअभार एस, नैबे एसखौ लाबोबाय एस ब्रेकेट आरो नैबे एसखौ खनसे लांबावदो एस माइनास नैबे एआ दै, नैबे ए ब्रेकेट आरो ब्रेकेट होबावदो एसआ थांबाय थागोन कन्टिनिउ एस माइनास बि आरो ब्रेकेट बाव एस माइनास सि। बे जाबाय फर्मुला आखान्थिथाम महरनि हाखौ सुनाय बा हिसाब खालामनायनि फर्मुला। सेकेन्डआव हांसै एस बे रुटअभारखौ होग्रोदो एस, नैबे एसआ बेसेबां नै 80। दानिया जोङो ब्रेकेट होबाय, बे एसआ बेसेबां 80 माइनास एआ बेसेबां 40 ब्रेकेट आरो ब्रेकेट एसआ बेसेबां 80 माइनास बिआ बेसेबां 50, एसआ बेसेबांमोन 80, दानिया सि 70 रुटअभार 80 ब्रेकेट बोखारबोला इन्टु जायो दै, बेखौ जेब्लाबो गोसोआव ला, ब्रेकेट बोखारनाय लोगो लोगो इन्टु फैगोन इयाव, इन्टु 80निफ्राय 40 दानख'योबोला बेसेबां थागोन 40 इन्टु 80निफ्राय 50 दानख'योबोला 30, 80निफ्राय 70 दानख'योबोला 10, माने ब्रेकेट बोखारबानो इन्टु जागोन, नै इन्टु जजोबलांबाय 10 दै बिदि। दानिया बेखौ खनसेनो गासैखौबो सानजाबब्ला नोंथांमोना केलक' बाहायनो हागोन। 9 6 0 0 0 बेसेबां मोनबाय। दानिया बेखौ जोङो बर्गआव लांनांगौ। नोंथांमोना मबाइल बाहायनो हागोन। नैबे 9 6 0 0 0 बेखौ मबाइलाव नोंथांमोना रुटअभारनि गेजेरजों बर्गआव दिहुननो हागोन। नैबेयो नैबेलाय नैबेयो नैबे सिनखौ होनानै 9,60,000 नै बेखौ थुनाय लोगो लोगो हारसिङै बर्गआ ओंखारखाबाय। अब्ला बेखौ जोङो 9 7 9 7 9 बेसेबां मोनबाय जोङो। बेखौ जोङो 9 7 9 7 9 बेखौ जोङो आरो माजों राननांगोन 9 7 9 7 9 बेखौ 144 एबा 144 बर्ग फुटजों से लेसा जायो। जों बेखौ दायो लेसायाव लांनोसै। जों लेसायाव लाङोबोला बेखौ जों लेसायाव लांसै 144 दं दै। नाइन 7 9.79
बेखौ जोङो लेसायाव लाङोसै 144 6.80 6.80 जों बेसेबां मोनबाय एन्सारखौ जों एन्सारखौ मोनबाय 6.80 लेसा माने 7 लेसाबो जाजोबासै नैबे हाया बेसेबां जों खिनि मोनबाय होमबा नैबे हानि गासै अरथाया दङ 6.80 लेसा बेसांखिनि दङ आरो नैबे हाया आरो जोङो मोनसे इजि मेथडआव जों थांनो हाबावो बेखौ गोरा मोनोब्ला मोनसे जोङो सोलोंबावनो हाया ओरै नैबेबायदिथ' दा नैबेखौ जोङो ओरै गोसोआव सानना लानो हायो हमना ला बियो 90 फुट नैबेयो 80 फुट अब्ला जों बेखौबो 80 सानना लादो बेखौबो 90 सानना लादो बेबायदि सानना लाबोला माने नैबेबायदि महरनि आरो बर्ग महरनि हा बियो खना फादब्रै गोनां बेखौ जोङो ओरै आथा खालामना होबोला बा ओरैबाबो आथा जायो दा जोङो बेखौ खना फादब्रै हिसाब खालामजोबनानै बेखौ आथा बोखावना होबानो नैबे आथायानो बे खना फारथामनि हानि अरथाय दा बेखौ जों माबायदि खालामगोन आं खनसे मोजां बुजायना होबावनो नैबे खना फारथाम हाखौ नैबेबायदि फर्मुलाजों खालामनो हायाब्ला नैबायदि खना फादब्रै साननानै ला बेखौ 90 हम नैखौबो 90 नैबे 80 बेबो 80 जागोन होमबानिया बेजों समान बेजों समान हमना ला बेखौ बर्ग हानि एन्सारखौ खावसे खालामबानो नैबे आखान्थि 3नि हानि अरथाया मोनहैयो अब्ला जोङो बेखौ माबायदि खालामनो ए इन्टु बि बेखौ ए बेखौ बि लाबाय डिभाइड टु दानिया जोङो एखौ 90 हमसै इन्टु 80 2 9 8 बेसेबां जागोन 72 आरो 0 0 मोननै बेखौ 2 जों रानबोला बेसेबां 36 300 बेसां नैबे हानि अरथाया 3600 बेखौ जोङो लेसायाव लाङोसै 144 बर्ग फुटजों 1 लेसा जायो नालाय जों बेखौ रानोबोला बेसेबां मोनगोन 25 लेसा अब्ला नैबेयो नैबे 4 खनानि हानि अरथाय आरो बेखौ जों खावनै खालामबाय खावनै खालामनाय लोगो लोगो 3600 मोनबाय बेखौ जों लेसायाव लांबाय 25 लेसा 25 लेसाखौ जों ओरैबो लिरनो हायो 1 गथा 5 लेसा बिदिबो जों लिरनो हायो जायफ्रा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो उननि भिडिअखौ नेनानै थागोन आं आसा खालामनाय थाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालाम जाहाथे बेबायदि मोजां मोजां भिडिअफोरखौ आं नोंथांमोननिसिम लाबोयोब्ला सिगाङै नोंथाङा नुग्रोनो हायो हामबायसै।